खुलुमबाय। गिबियावनो आं तामुलपुर फरायसालिमानि जानानै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गासै फरायसा फरायसुलिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। फैगौ 12 मे मंगलबार सानाव तामुलपुर फरायसालिमानि सिङाव थानाय केरियार काउन्सिलिं एन्ड प्लेसमेन्ट सेल जों लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो मोनसे बरायनाय हाबाफारि लादों आरो बे बरायनाय हाबाफारिखौ जों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां हाई सेकेन्डारि फाइनाल एग्जामिनेशन 2026 आव पास जानाय फरायसा फरायसुलिफोर दं बिथांमोनखौ जों बरायनो नागिरदों। दा जों बेवहाय मुंख'नो नागिरदों जे जोंनि बे बरायनाय हाबाफारियाव फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजन बे मोनथामबो डिभिजनाव पास खालामनाय फरायसा फरायसुलिफोरखौ जों बरायनो नागिरदों। मानो होनना बुङोब्ला जोंनि बांसिन मानसिफोरा फार्स्ट डिभिजन स्टार्ट मार्क लानाय बा स्टेन्ड मारिनाय गथ'फोरखौ जों बरायनायखौ नुनो मोनो, नाथाय जोंनि बे फरायसालिमाया फार्स्ट सेकेन्डजों लोगोसे थार्ड डिभिजनाव पास जानाय फरायसा फरायसुलिफोरखौबो जों बरायनो नागिरदों। ओंखायनो आङो जोंनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गासै कलेज आरो हाई सेकेन्डारिनि मानगोनां गोरायुं बिथांमोनखौ गुरै खावलायहरनो नागिरदों जाहाथे नोंथांमोननि फरायसालिमा बा नोंथांमोननि हाई सेकेन्डारि स्कुलाव फरायनानै HS फाइनाल एग्जामखौ जायफोरा पास जादों बिथांमोन फरायसा फरायसुलिफोरखौ जाहाथे बै सानखालिनि जे बरायनाय हाबाफारियाव जोंनि फरायसालिमायाव थिनहरो बेखौ आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरदों। बेजों लोगोसे जों बे हाबाफारियावनो आरोबाव मोननै हाबाफारि लादेरबावदों। बे जाबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजत बसुमतारी सार बिथांखौ लिंनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जों माबायदि NEP 2020 नि जे क्लास बा कर्सफोरनि सोमोन्दै मोजाङै मिथिहोनो हायो बेनि थाखायबो जों बिथांनि गेजेरजों फरायसा फरायसुलिफोरनो जों बुंनो नागिरदों। आरो बेनि अनगायैबो जोङो जोंनि बे ओनसोलनि जे केरियार काउन्सिलर मिस्टार रन्जन कुमार बरुवा बिथांखौ लिंनानै जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोंनि केरियारनि सोमोन्दै मोनसे काउन्सिलिं क्लासबो जों होनो नागिरदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि बावैसो आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थियाव जोंनि तामुलपुर समस्तिनिफ्राय MLA महरै सायख'जानाय बारग' स्पिकार आसाम एसेम्ब्लिनि बिथां बिस्वजित दैमारी बिथांखौबो जों बेवहाय बरायनायनि मोनसे थांखि लादों, फेलिसिटेसन होनाय थांखि लादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बावैसो राज्य सभानि MP महरै सायख'जानाय PTC नि बारग' चिफ एबा गयबारि समस्तिनि MCLA प्रमद बर' बिथांखौबो जोङो बे हाबाफारियावनो कलेजनिफ्राय जों बरायनायनि थाखाय थिरांथा लादों। ओंखायनो जोंनि बे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गासै हाई सेकेन्डारि जोबथा आनजादखौ पास जानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोंनि बे बरायनाय हाबाफारियाव फैनानै लैहोर बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरदों। बेजोंनो लोगोसे आङो फोरमायखानो नागिरदों जे जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोङो रिफ्रेशमेन्ट हिसाबै एसे जानाय लोंनायनिबो जोङो बेब'स्था खालामनाय जादों। ओंखायनो आङो गुरै खावलायदों जाहाथे जोंनि बे तामुलपुर फरायसालिमायाव तामुलपुर फरायसालिमा केरियार काउन्सिलिं एन्ड प्लेसमेन्ट सेल आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जों जि बरायनाय हाबाफारि लादों बेवहाय बिथांमोना बयबो लैहोर फैनानै बाहागो लागोन आं बेखौ गुरै खावलायहरदों। गोजोन्थों।